खुलुमबाय आंनि जय नार्जारि यूट्यूब चेनेलाव बयखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आङो फाइनालि दायो जानालिगाव होननाय एकलेन्डआव आङो सफैबाय। दायो आङो भिडिअ बानायसिगोन, नोंथांमोना नायलांनो हागोन आरो बेजों लोगोसे आङो कपिराइट फैजानो गिनानै गोदान आङो भइस सोसननाय जाबाय आरोखि ना गाइसमोन। बेयावनो टिकेट काउन्टारा बेयावनो बेसेबां होननानै खोन्थादोंमोनलाय, खोन्थाहरलाय एसे अननानै। टिकेटआ 300 बेयावहाय लानो हागोन आरोखि ना। नै फनपे दङ, पार्सनि फन दङ, अनलि 300 रुपिस लालाद' नै टिकेटआ हाबफैलाद'। फाइनालि आङो दायो सफैबाय। नै बेयाव गारिखौ पार्किंआव दोनबाय। बेयावहाय जानो लोंनोलाबो फारसेनिफ्राय दंजोबो, गय बिरि सिगारेट आनारस बायदि बायदि साहा दखान दंजोबो आरो बेजोंबो ओरैबो समाय आरो ओरैबो थाङोब्ला संकस दै मोनगोन। ओरैहाय थाङोब्ला नै नानि मोनायाव काउन्टाराव। खुलुमबाय नानि, आंनि जय नार्जारि यूट्यूब चेनेलावहाय। आदसा नोंसोरो इयावहाय जायगानि नामखौ मा होनो एसे खोन्थाहरनो हागोन? जानालिगाव। आदसा बेनिफ्राय इयावहाय फुंनिफ्राय खयथानिफ्राय अपेन खालामनानै मोनायाव खयथासिमाव क्ल'ज जायो? बेहाय 11टा। 11टा। 11टानिफ्राय जोङो 7टासोआव थाङो। 7टासोआव ने? मोनानि 7टा? औ। आदसा मेन 6:30आवनो जायो। 6:30आव ने? आदसा बेसे गोबाव जाखो बेखौ अपेनिं खालामनाया? दाखालि आं फैब्लाथ' अपेनिं जायाखैमोन। 2 weeks जाबाय। 2 weeks जाबाय। अके, थेंक इउ स' माच होनब्ला गोजोननाय थाबाय नानि। दायो आङो सिङाव हाबनोसै, नायनो हागोन। नै गेटआवहाय चेकिं जासिगोन एबारावहाय। एन्ट्रि जागासिनो दं आङो। दा आङो सिङाव हाबनोसै, नायनो हागोन। नै ओरैहाय ओरैबायदि मोजां, माबायदि फाइनालि नोंथांमोना नुनो हासिगोन एबारावहाय। नोंथांमोना देखायगासिनो दं आंनि ओरैहाय नै जायगाया माबायदि नायनो हागोन। नै ओरैहाय बेयो अफिस रुम जाबाय, फार्मासि बायदि मोनबाय आं हनै मुलिखौ। दायो आङो सफैनायजों लोगोसे नै बेयावहाय रेस्टुरेन्ट नुबाय आङो। बेयाव जाग्रा लोंग्रा बायदि बायदि मोननो हागौ आरो बेजों लोगोसे बेयाव दुगैग्रा बायदिसिना दङ। नै ओरैबायदि मोजां समायना, बेयाव फट' लाग्रा सेल्फि आरो बेजों लोगोसे नैयावहाय रेस्ट लानो हागोन आरो नोंथांमोना बेयाव नायनानै नुबाय जानो हागौ। आरो बेयाव नायनो हागोन ओरैबायदि दुगैगासिनो दङ। अ माय गड, व'हो नायदो नै ओरैबायदि मोजां, ओरैबायदि बरिया आरोखि ना। नायनो हागोन नै ओरैबायदि मोजां एकलेन्डआ दुगैग्राया ओरैबायदि बरिया बानायनानै दङ। नैबे जानालिगाव होननायावहाय ओरैबायदि बरिया आरोखि ना। नै गोबां मानसियानो फैनानै बेयाव दुगैफैयो आरो गेलेफैयो। उन्दै गथ' गेदेर गासिबो लानानै फेमिलिबो फैनानै दुगैफैयो। ओरैबायदि इन्ट्रेस्ट खालामो आरोखि ना बेयावहाय। ओरैबायदि एन्जय खालामनो गोसोग्राफ्रा फैनानै खालामफैनो हागोन आरोखि ना। बे नैबे काउन्टारानो जाहैबाय जुइस बायदिसिना लोंनो लुबैग्रा, थान्दा लोंनो लुबैग्रा गासिनबो मोनजोबगोन आरोखि ना। बेयावहाय बे न'आबो ओरैबायदि गोजौ बरिया बानायदों, नायनो हागोन। नै बेयाव जुइस बायदिसिना लोंनो गोसो जानायफ्रा फैनानै लोंनो हायो आरोखि ना। नै ओरैबायदि मोजां आरो बेजों लोगोसे जिरायग्रा बायदि बायदि दङ आरो ओरैबो दुगैनो हागोन सोरबाफोर। आरो बेजों लोगोसे नैबे सिङाव थांनानै दुगैहैनो हाबावो, माने दैया ओरैबायदि फ्रि गयो आरोखि ना। ओरैबायदि मोजां, ओरैबायदि गुसु जाहैबाय। आंथ' दुगैयाखिसै। नायनो हागोन नै मानसिफ्रा ओरैबायदि गेलेलायगासिनो दङ, ओरैबायदि इन्ट्रेस्टनो, ओरैबायदि एन्जय खालामो आरोखि ना। नायदो ओरैबायदि गोबां फैनानै इयाव दुगैफैयोना मानसिफ्रानो, सेंग्रा सिख्ला ओरैबायदि दुगैफैयो। एखेबारे नैबे हासुङाव गोजौनिफ्राय हाबनानै गाहायाव बाज्रुम फैनाय बिदि गेलेयो आरोखि ना। नै बेयावहाय ओरैबायदि नायदो, ओरैबायदि इन्ट्रेस्टल' आरोखि ना। नै आरो गोजौआव गाखोलांबाय, ओरैबायदि गेलेग्राफ्राबो ओरैबायदि गोबां जायगा दंखायो हासुंनि। ओरै नैबे दुद्रुग्रा ओरैबायदि गोबां दंजोबो आरोखि, ओरैबो आरो गोजौआवबो दै बोहैयो आरोखि ना। नायदो नै ओरैबायदि मोजां, गार्डेनाबो ओरैबायदि मोजां, हासुङानो नै ओरैबायदि इयाव मानसिफ्रा फैनानै दुद्रुबोनानै बिदि गेलेयो आरोखि ना। नायदो नै ओरैबायदि इन्ट्रेस्टल' आरोखि ना मानसिफ्रा। जोंनाबो नै बाजैमोना गेलेलायगासिनो दं, दुगैगासिनो दङ। नै बेयावहाय दुद्रुग्रायावहाय ओरैबायदि इन्ट्रेस्ट दयनिफ्राय दुगैगासिनो। नै आरोबाव सासेयाबो फैबावनोसै, नै बाजैया नै लागाव। ओरैबायदि गोबांना मानसिफ्रा नै बेयाव गेलेनो दुगैनो फैग्राफ्रा। मानसिफ्रा फैनानै हिसाब गैयै, ओरैबायदि जों दिनैहाय फैनाय जादों, माने मानसिया एसे खम आरोखि। एसे दहायनो गोबां मानसिया दुगैनानै थांलाबाय आरोखि। हागोन जानालियावहाय नै बे
दुगैग्रा जायगायाव आङो दंफैयो नायनो हागोन दाथ' मेथाइ दामाखिसै नालाय आङो भिडिअखौ लाग्रोनोसै ओरैबायदि बरिया आरोखि ना नै नायनो हागोन नै अ माय गड ओरैबायदि इन्टारेस्टिं ओरैबायदि दुगैगासिनो दं मानसिफ्रा नै नायनो हागोन नै आयौ ओरैबायदि मोजां आरोखि ना बरिया लखानि अब लोग आगे इधर ना सकता है नहीं दे